Christian lentan orang re ini tehnya jom jadi kuah. Kenapa sana orang tele bangga tala gitu. Nolak Bible ko nolak pula itu enggak mengganggu gitu kan boleh dirikan tak kuah. Kata lain. Ando tika murmur kini hal ko nak kole jadi kuah le, anu Christian hal kole jadi sana orang tele kuah le. इसोरनि फिसाफोर मोनसे गोबां दुखुनांथावना रादाब नोंथांमोननो मोनथिहोनो थाखाय आङो दिनै लानानै फैदों। दिनैनि रादाबा जागोन बाइबेलनि सायाव। जि बाइबेलखौ साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ मोननाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय व्यक्तिफोरा हां इसोरनि राव इसोरनि बोसोन होननानै फोथायो आरो जों बेखौ गोथार लेखा होननानै जोङो मानियो आरो बेनिनो बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो मानियो। बे बाइबेलनि सिङाव थानाय फंफ्रोमबो बाथ्रा जि बाथ्राफोरा लिरजानानै दङ बैफोर बाथ्रा बायदिनो जोङो सोलिनो नाजायो। दा बै गोथार बाइबेलखौ माखासे सुबुंफोरा दैयाव गारहरदों, मुगैदों। बे बाइबेला जेबो नङा, बे बाइबेलनि गेजेरजों जेबो खामानि जाया, बे लेखाखौ दैयाव गारनांगौ बेबायदि बुंनानै बिसोरो दैयाव फोजावहरदों। दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों अनजाग्रा प्रियफोर। गोबां दुखुनांथावना आरो बे जाथाया जादों सावताल हानजानि गेजेराव। आदिबासि सावताल जि हानजा दङ, सावताल हिन्दुफोर दङ, बिथांमोना बे खामानिखौ मावदों। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। आरो लोगोसेयैनो रादाबखौ दिन्थिनायनि सिगां एबा भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनायनि सिगांनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना लागोन। जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय लोब्बा थानाय रादाबफोरखौ जेन नोंथांमोना मोनबाय थानो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोन मोनो, बेनि थाखाय साबस्क्राइब खालामना लागोन। आरो लोगोसे मोनसे लाइक होनो दाबाव। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो, बेनि थाखाय मोनसे लाइक होनो दाबावथार। आरो लोगोसे सानोब्ला नोंथांमोना बेफोरखौ गुबुनाबो मोनथिदों होननानै शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनोसै, नोंथांमोना नायदो। घारोज रे ना उनको दो सारना धर्म रको ताहे कना, सारना धर्म कोई क्रिस्टान धर्म रको हेज लेना और क्रिस्टान धर्म रे आयमा दिन को ताहे कना ताहे Christian lentan orang re ini tehnya jom jadi kuah. Kenapa sana orang tele bangga tala gitu. Nolak Bible ko nolak pula itu enggak mengganggu gitu kan boleh dirikan tak kuah. Kata lain. Ando tika murmur kini hal ko nak kole jadi kuah le, anu Christian hal kole jadi sana orang tele kuah le. Hanjay murmu. Noka tina kan noka bin Christian bin santar bola kat. Noka do pahil ingolong hala me kamilet thai na pore unima bonga tala na pore in babai kamilet ya. Ar nito do jehetu tola pala kun hol ado in babai kami thaat ko ale bongs mena. Ado nito do in kami ya. Lagbhag tina kan min kami. Lagbhag ho 100-150 gan rin kami ya. Mana bi jom jati ke. Oka area kore? Oka do ale niya bhitir kore ni panchayat ko bhitir kore ge. Bare do na balin chalao kana. Chet ko onka bin bonga buru ke ate hain jahan kan ode miti boda bin bonga ke de ina tayam sim bin bonga ke kwa. Anwa do sim okoy bin bonga de apun sim nepro boda koy bonga de. Ana do marang buru. Okoy dana marang. Pun sim do na marang buru le bonga ke dia. Boda da. Tapre boda do na ana do alin jati ko alin ani rin. Resiko hoy. Ar neku ako mane ako orak rin jati ajak jati gitelo na do bonga. Samate nwa jahan leka tursi da ko bin tripeo kana. अनजाग्रा प्रियफोर, बेसे दुखुनांथावना रादाब नङा होमब्ला? जों जि बाइबेलखौ दाव जोङो जोंनि न'आव दोनो, गोथार होननानै जोङो बजबनानै लायो, बिनि फंफ्रोमबो बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो मानियो, जों बेखौ देहेन खालामो, फुंनि मोनानि जोङो फरायो। जोंनि गिर्जायाव थाङोब्ला जोङो जोंनि आखायाव बाइबेल गैयाब्ला जोङो थाङा, जोङो बाइबेल लानानै थाङो। नाथाय बेबायदि बाइबेलखौ माखासे सुबुंफोरा बे रादाबाव जोङो नुनो मोन्दों, बे भिडिअ क्लिपाव जोङो नुनो मोन्दों दि जे माखासे सुबुंफोरा बे बाइबेलखौ ठाट्टा खालामदों, दैयाव
फोजावहरदों। अनजाग्रा प्रियफोर, जेब्लानो आङो बेबायदि रादाबफोरखौ लानानै फैयो बै मोनफ्रोमबो भिडिअफोराव बेखौनो आङो बुंगासिनो दङ जे जाय सुबुंफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावो, गुबुननि धोरोमखौ नेवसिनायनि बाथ्राफोरखौ बुङो, खामानिफोरखौ मावो, बैफोर मोनफ्रोमबो भिडिअ बेखौनो बुंगासिनो दङ जे जोंनि जिथु धोरोमफोर दङ, बुहुमाव थांना थानाय जिथु धोरोमफोर दङ, मोनफ्रोमबो धोरोमफोरा गाज्रिखौ फोरोङा होननानै जोङो बयबो गोसोआव मोनथिगौ आरो बयबो मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा सुबुंफोरा बेखौनो बुङो जे जोंखौ मोजां थांनानै थानो फोरोङो होननानै। नाथाय दिनै जोङो माखासे हान्जाफोरखौ, माखासे सुबुंफोरखौ नुनो मोन्दोंदि जे ख्रिस्टियाननि एगेन्स्टआव खामानि मावनाय, माब्लाबा बाइबेल सावनाय, माब्लाबा बाइबेलखौ दैयाव गारहरनाय, माब्लाबा बाइबेलखौ बिसिनाय, माब्लाबा गिर्जा न'आव अन्थाइ खुबैनाय, माब्लाबा गिर्जा न'खौ सावनानै होनाय, माब्लाबा ख्रिस्टियान आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर, माब्लाबा ख्रिस्टियान सुबुंफोरनि सायाव बुनाय, गोबां रोखोमनि तारनाफोर, गोबां रोखोमनि गोबां धोरोमनि मानसिफोरा खालामो। जों बेखौ नुनो मोनगासिनो दङ। जाय सुबुंफोरा दिनै बुङो जे धोरोमा जोंखौ गाज्रि फोरोङा होननानै, दिनै बै सुबुंफोरा जायखौ दिनै जों बे भिडिअ क्लिपाव नुनो मोन्दों, जि सान्तालि हान्जा, सावताल आदिबासि सावतालफोरनि गेजेराव जि बाइबेल सावदों, बिथांमोनखौ बिथांमोननि धोरोमा फोरोंदों ना फोरोङाखै जे गुबुननि धोरोमखौ मुगैनो मोना होननानै? निस्सय फोरोंदों जे गुबुनखौ हिंसा खालामनो नाङा, गुबुनखौ मेगन सानो नाङा होननानै निस्सय फोरोंदों। नाथाय बिथांमोना दिनै ख्रिस्टियाननि बाइबेलखौ दैयाव फोजावहरनाय, दैयाव गारहरनाय, क्रुस गारहरनाय, ख्रिस्टियाननि जिथु खुलुमनाय सिबिनायाव लानाय बेसादफोर बेखौ गारहरनाय, बेफोरो माखौ दिन्थिनाय जादों? बे जाहैबाय जे बिसोरनि धोरोमनि गेजेराव अनज्लायनाय, गुबुनखौ अननांगौ बा गुबुनजों लोगोसे मिलायना थानो नांगौ बा मोजां खामानि मावनांगौ, बे गैयानो नामा? जायनि जाहोनाव दिनै जोङो बेफोर गासै जाथायफोरखौ नुदों। नाथाय जोंनि जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ फोरोंदों जे गाज्रिजों लोगोसे गाज्रि दाजाफा, नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन, बेखौसो जोंखौ फोरोंदों। गाज्रिखौ मोजांजों फेजेन। दिनै बिनिखायनो जोङो जोंनि गिर्जा न'खौ सावदोंब्लाबो, जोंनि बाइबेलखौ सावदोंब्लाबो, जोंनि मानसिफोरखौ बुदोंब्लाबो दिनै ख्रिस्टियानफोरा फाल्था लायाखै। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों दि गाल फारसे होयोब्ला, गाल फारसे खावलायाव जुदि सोबानानै गालांदोंब्ला गुबुन फारसेखौबो हो होननानैसो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों। आरो निमाहा हो, नोंनि बिदा फंबायफोरखौ निमाहा हो होननानै, नायनो दाबा होननानै, आरो नोंनि दुश्मनखौ नों निमाहा हो आरो बिनि थाखाय आर'ज खालाम होननानै। दा अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो दिनै जोंनि मावनांगौ खामानिया बेनो जे मोनफ्रोम भिडिअ, मोनफ्रोम रादाबखौ मोननायनि उनाव आर'ज खालामनो दाबाव। नोंथाङा आंनि बे भिडिअखौ बबे समाव नायदों नोंथाङा मिथिगौ। फुंनि समाव, मोनानि समाव, सानजौफुनि समाव, बबे समाव नायखो बे नोंथांनि सम जागोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा बबे समाव सुबिदा बायदियै बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनो खाबु मोनगोन, बेबो नोंथांनि सम जागोन, नोंथांनि खाबु बायदि जागोन। नाथाय आर'ज खालामनो हले दाबावथार। अनजाग्रा प्रियफोर, जाय बेक्तिफोरा ख्रिस्टियाननि बाइबेल सावदों, बाइबेलखौ दैयाव फोजावदों, थाट्टा होदों, ख्रिस्टियानखौ मुगैदों, नायनो बादों, जिसुखौ खुदै मुजुदों, ख्रिस्टियान मानसिफोरखौ तारना होदों, गिर्जा न' सावदों, जेखि खामानि मावा बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनो दाबाव। बिसेसकै अनजाग्रा प्रियफोर, दिनै जिहेतु नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय, बे आदिबासि सान्तालिफोरनि गेजेरनि जाथाय, दा बेयावहाय सावताल, जायखौ जों सावताल होननानै बुङो, जायखौ सान्तालि होननानै बुङो, बिथांमोन जाय तारना खालामग्रा, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन। बिसेसकै अनजाग्रा प्रियफोर, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन। जि हान्जाफोर दङ बिथांमोननियाव ख्रिस्टियानखौ मुगैनाय, तारना लाबोग्रा, बाइबेल सावग्रा, बाइबेलखौ दैयाव गारहरग्रा, बिथांमोननि थाखाय आर'ज खालाम। जेन बिथांमोना जेन जिसु ख्रिस्ट'खौ सानसे मोनो, जिसु ख्रिस्ट'आ बिथांमोननि गोरोन्थिखौ निमाहा होथों, नाथाय बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो हायो, मोनो, बिनि थाखाय आर'ज खालाम। नोंथाङा भिडिअखौ नायखांबाय, नायखांनायनि उनाव एरैनो डाटा नोंथांनि पार्सनेल जिथु प्रेयारनि सम दङ, नोंथाङा फुङाव खालामनो सानदोंब्ला फुङाव, सानजौफुआव खालामनो सानदोंब्ला सानजौफुआव, मोनानि समाव खालामनो सानदोंब्ला मोनानि समाव, नोंथाङा जिखुनु मोनसे समाव खालामगोन। नोंथांनि आर'ज खालामनाया गोबां सुबुंफोरनि जिउखौ बासायनो हागोन। जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मुगैयो, बिथांमोना नोंथांनि आर'जनि गेजेरजों बासायजानायखौ मोनगोन। मानोना बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ सिनायनो खाबु मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, देवब्ला आसा खालामदों नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ बुजि मोनबाय। नोंथांमोननो बे भिडिअनि
रायज्लायनायखौ होयैनि जाहोना बेनो अनजाग्रा प्रियफोर गोबां भिडिअखौ आं सर्ट नोंथांमोन लानानै फैदों खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि गेजेराव सानतालि बुजिनाय गोबां खम हयथ' आंनि भिडिअखौ नायग्राफोरनि गेजेराव गोबाङा बुजियानो खोमा दा बेयावखायनो आं गावबो बुजिया नाथाय बे भिडिअ क्लिपखौ जाय व्यक्तिनिफ्राय आङो मोनदों बिथांनिफ्राय एसे जिखौ भिडिअखौ नायनानै बुजिबाय बिनिफ्रायसो आं नोंथांमोननो लानानै फैदों आरो बे रिसेन्टलि जानाय जाथाय गोबाव समनि जानाय जाथाय नङा मानोना बे भिडिअ आपल'ड जानाया सानब्रैसोनि सिगाङावसो आपल'ड जादों दा बेयावहाय बे नैबे फेब्रुवारि दाननि सोलिनाय जि बिनि जाथाय दे अब्ला प्रियफोर आसा खालामदों मिजिंथिदों नोंथांमोना बे समस्यानि थाखाय आर'ज खालामगोन फैबाय थानाय समाव बिदिनो गोदान रादाबफोरखौ लानानै फैफिनबावगोन साबस्क्राइब खालामिफोरा साबस्क्राइब खालामनो दाबावसै थेंक इउ दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय